आयु नै गथ'फोरनि आखला नै दानखावलांजोब्बाय नै दलहायाव फैनानै नुबाय नै माबायदि गिदिर गिदिरखौनो दानखावलांजोबदों नै माबायदि जालांनो गथ'फोरनि आखला जालांजोबाबो नै लोगोफोर नै गोदो उन्दैयाव जाग्राया नै गांगा थफा बिफाङा नै फिथाइया देरबा जाजोबनांगौ नै बागानल'खा नै गांगा थफा नै फिथाइया गांगा थफा बागान गोजा नै बेबो नै ओरैबायदि थायखाबाय नै तरमुस फिथाइ हानखोन्दायाव नै गांगा थफा गोजा बिलाइ तरमुस आरो दंजोबो नै गांगा थफा लथफा होनलायोमोन ना हिनजाव नांगौलै आफा होनलायनाय गोदो उन्दैयाव बिदि खनलायलायोमोन गांगा थफा फिथाइ गोजा नै गांगा थफा नोंसोर जागोन ना जाया लोगोफोर खोन्थाहर कमेन्टआव तरमुसा नै देन्जार गिदिर गिदिर हनै हनै बे बिलाइ गोनांखाय नुवाखै खोमसि खोमसि बिलाइया खोबसिना लाजोबो ना तरमुस खावग्राफोरखौ नेफैदोंमोन जोङो ओंखाम जाहैनानै रेस्ट लाहैगौ मानि मालाबानो लाना खारजोब्बाय फाग्ला गोजा मनायाव लानानै उन्दैफोर सासेयाव थाइनै थाइनै लांबानो 17-18ता फिथाइजोंनो 1 कुइन्टेल जायो 15-20 मन गाहाम फैनानै सानफ्रामबो खावफैयो ओरैजाय हाखर दंना नै बे हाखरजों ओरैबादि होखागोन ना मोनबा र' सालाफोरखौ हा अबे हाखराव दानखावनाय गोजा नायदै माबायदि हाखराव ओरैनिफ्राय खालांजोब्बाय नालाय बिसोरो बेलाय नै ओरै हाखर दं नालाय बेयो बे हाखर फैयो गथ'फ्रा बे जोंनि बागान आरो नै नैलाय बियो बियो नै ओरैजाय ओरैनो जोंनि तरमुस बागान फाननोबो हाखाला नालाय ओरैबायदि फाननोबो हाला माबो हालानो लकडाउननि थाखायनो 200 केजिल' फाननो हाजेनदों 2 कुइन्टेल आरो ओमफ्राय 100 कुइन्टेलनि बारा जागोन टटेल आयु नै गथ'फोरनि आखला नै दानखावलांजोब्बाय नै दलहायाव फैनानै नुबाय नै माबायदि गिदिर गिदिरखौनो दानखावलांजोबदों नै माबायदि जालांनो गथ'फोरनि आखला जालांजोबाबो नै नै दानखावला लांजोब्बाय नै गथ'फ्रा सिखावफोर बिसोरो नै नालाय दानखावलांजोबनाय नै बिराद गिदिर गिदिर दंमोन ओरैजाय नै एकदम मालाफोर खावो नै नै खावजोबनाय नै नै हाखर गोजा नै ओरैजाय नै खावजोबनाय नै नै जालांजोबनाय ओरैजाय फाग्लासोलै गथ'फ्रा नै अयथासार नायफैलाय नै आदा ओरैजाय